बाजार खालामनो थांगासिनो दं आरो दा नोंथांमोना जि हायो आंनो थायगोन दासो रुमनिफ्राय गारबोलांबाय जों थमथमाव दङ जों दा खाथि जाखायो नालाय ओमफ्राय बे जाबाय जिउथि क'क्राझारनि थबसे थाखाय जेबो नुवाखै ओरैनो मेहेर ओमफ्राय नैबे जा आब' टमटम गाखोनायखौ लाजिदों बिथांमोना लाजिनांगौ बाथ्रा गैया मानो होनबा आंनो दा गंसे टमटम लानो सानदों आरो ना बिथाङानो सालायगोन ना लादों होथेबायसो ओमफ्राय हाइजेंआ बेसेबां এটা কিমান আদা না না এই দাম না এক পোৱা দিম ada gagalku punto Solo जोङो दा बाजार खालामनानै फैबाय नै आन्दारा उन्दारा ओमफ्राय जोङो दा साहा लोंनो थांगासिनो दं आरोना बेखौ कल खालाम काराकसायाव साहा लोंफैदों जोंनि बियो ट्राइब जागा tindakannya na ya Karaksayaw salam na tidak aku nama Maya लोगोफोरा आरो साहा कापसे लाबावबाय जोङो ओमफ्राय मम' जादोंमोन मम'खौनो देखायनो बावबाय दासो चावमिन जाखांनानैसो गोसोखांनानै दासो दहायबा बावना दंमोन बेनो लायनो ब्लगा ब्लगारा बावलायलायो लोगोफोर जोङो दा मा होनो बाजार खालामनानै फैखांबाय माबा माबि लाबावदोंमोन ओमफ्राय नोंथांमोननो आङो देखायनोनो रोंदिया माने आं बावनानै थाबाय थायो बिदिनो ओमफ्राय दा जोङो सफैबाय रुमाव मैगं लानानै फैबाय आरो थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन दे